बुस्थुआ जोंखौ बै समाव एक माससो जाबाय घटनाया, एक मासानो जाबाय। प्रथमाव दतमानि बिनय होननाय फैदों, बैसोआ गथ' सासे बा सानैनि बिफा। बियो होनफैदोंल' जे बुस्थुआ नोंसिना आमिनखाथा गामिया माने कमतापुराव थांगोन, माने नोंसिना सिमाथार। बै 12 सननि घटनाफोरखौ जेरखम रायलायाखै बिदि माबा कमतापुराव थांगोन। आच्चा, कमतापुराव थाङोब्लाथ' जोंथ' खुब माने खस्थ' मोनगोन, बेखौ आं बिसोरनि सिगाङाव बिनि सिगाङाव होनदों। आच्चा, होमब्ला नोंसोर जुदि खस्थ' मोनगोन सानोब्ला होमबालाय जोङो माने बे जिनिसखौ थाबायनो आखायाव लादों, माने जोङो जिखुनु प्रकारैबाबो बेखौ होबथागोन बा नोंसिनि कमतापुराव थांनाय लामाखौ जोङो माने सरखारजों थाबायनानै केस होनानैब्लाबो जिनिसखौ जों लाखिगोन। तखन आं होनदों मोजां बाथ्रा बेथ', जोंथ' मालायनि अधीनाव थाया, जोङो दिनै जोंनि बिटिआर जों बाहायनो जों दङ। दा बिटिआरनि हेंथायैथ' जों खुनु दिनबो थांखाया, आगयनिफ्रायबो जों सोलिबोदों। बेखायनो बुस्थुआ बेनो बेखौ सहि हरदोंमोन, माने थगायनानै लांथारनाय आरोखि। आरो ओमफ्राय द्वितीय बाराव जोंहा सानसुमा खुंगुरा निजे गावनो फैदों हारसिङै। बियो सम्भब मोनाबिलि सान हाबबायमोन, सान हाबबायमोन। बे समाव फैनानै बियो बुस्थुखौ माने अस गुबिते होनफैदों, आंहा समाय गैथ्रा, एसे थाब दा नों सहि हरोब्ला मोजां। बियो माने बहु गावबुरानि नामखौ गावनि खाथायाव माबा गोलाव भाबै लिरनानै लाबोदों। लाबोनायाव आं खिन्थु नामफोरखौ नायलाजोबदोंमोन, नायलाजोबनानै सोरबा सोरबा गावबुराफ्रा बहु सहि हरनानै दङ। आं होनदोंमोन बेबादि रावखौथ' दाख्लै दतमानिबो लांदोंमोन ना, आरो नों दिनैलाय मानोथो फैबावखो? आं बेखौ सानसुमा खुंगुर होननानै खिन्थु सिनायामोन, उनावसो खोन्थादों आरोखि। तारपरे बेजों अनेक रायलायनानै साहा पानि बिनो लोंहोलायनानै हिरिनानै जखननाखि बुङो जे बेखौ सहिखौ लांनानै नों मा खालामहैनो, दाख्लैबोथ' हरदोंमोन। बियो होनदों आङो बै नों दाख्लै हरनाय बादि कमतापुराव थांनाय नोंसिनि गामिखौ आं बासायनो सेस्था खालामदों, जों बेखौ माने बुस्थुखौ जिखुनु प्रकारै होबथागोन, जों केस हैगोन। तखन आं बिनि सिगाङाव होनदों होनबाथ' मोजां बाथ्रा, जुदि जों कमतापुराव थांनांगौब्ला जों बिसिनि आथिं सिङाव थांनांगोन, बेबादि होनलायनानै बिजों अनेक रायलायदों आरोखि। खिन्थु बियो मिसायजों आंखौ थगायनानै दा दिनैहाय गुवाहाटीयाव बियो बिटिआरनि नामै जे बिजों अनेक रायलायदों आरोखि। खिन्थु बियो मिसायजों आंखौ थगायनानै दा दिनैहाय गुवाहाटीयाव बियो बिटिआरनि नामै जोंहा जोंखौ गावबुराखौ गावसिनि लोगोसे खालामनानै जोंखौ केस होहोफादों। खिन्थु बियो मिथ्या, फुरा मिथ्याथार, थगायनानै बुस्थुखौ सहि लांदों। आङो माने बेखौ मिन्थियोमोनब्ला सहिखौबो हरनाय नङामोन, आरो बेखौ मिन्थियोमोनब्ला बेखौ रायनानैसो हरनो हाबावगौमोन। आं रायनानै हरनायावबो गिथ्रा बोरायबायना, बे सानसुमा खुंगुरबो आं जेबो साना, दस्राखौबो आं जेबो साना, खिन्थु बिदि थगायनाया बिना अन्नाय जादों। बेखायनो आं दा जोबथारनायाव होनो बिसोर थगायदों, जों बिटिआर जानायाव हेंथा गैया, आरो बे केसाव हेंथा गैया। आंनि गोसोजों केसखौथ' होखायाखै, आरो बे केसखौ जाहाथे उइद्र'आव फैयो आरोखि, बे आंनि साननाय।